ไหนก็हानानै मा बायदि जादोंनानै बाब्रि आरो माबायदि नुदोंहाय मोजां नुदों हा बिबार खाना लाबाय आंहा लोगोफोर ओमफ्राय नै बिबार खानायाव मा बेसाद दं जि गिदिर खानाय सामुआ हरो ना मायोबा माबोरै फैयोबा गय दंफांआ जि लारि लारि दंखायो ओमफ्राय नै फुला जि गोजौ जाखाबाय माबायदि जादों मिथिया र' नै खाना लाखाबाय आंहा थांसै दायो हाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय नै दिनैबो भिडिअ लानानै फैलायबाय दिनैथ' दुर्गा फुजा जाहैबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो हेपि दुर्गा फुजा लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दायो माने मन्दिराव थांनो एसे लाहार फाहार खालामगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो थांगोन आब' आं ओमफ्राय जोंहानि हौवा बेनि उनाव दायो न'आव एसे मन्दिर सन्दिर मावखांनानै लाबाय फुजाखौहाय न'आव होनाय जानाय नङा लोगोफोर ओमफ्राय जोङो डाइरेक्ट मन्दिरावनो लांखागोन ओमफ्राय जों दायो नै प्रसाद आरि खालामगासिनो ओमफ्राय सासेबो दङ आब'बो बियो माने नालेंखर हागासिनो ओमफ्राय देखायना होनोसै नै ओमफ्रायो लोगोफोर नायलांबाय थादो जोङो दिनैहाय माने मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअ माने आब'आबो दिनैहाय भिडिअ लायोनो ओमफ्रायो बेसो लानाय जायोना आंसो लानाय जायो मिथिला जायखिजाया लाग्रोनोसै लालांबाय थानोसै फारसेनिफ्राय ओमफ्रायो नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनोब्ला जायखिजाया आङो भिडिअखौ लालांबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोर मा होनो अखाबो हादों माने नै जोङो दसे थाथ'नानैसो खामानिखौ मावनांबाय ओमफ्राय नै प्रसादा आब'नि मोनसे जोंनि मोनसे माने आब'आ देग्लायसो फार्स्ट टाइम थांगोन नालाय ओमफ्राय जोङो फार्स्ट खनसे थांखांबाय ओमफ्राय देग्लायना सेकेन्ड टाइम जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै आंनि गस्लाखौ नायनांलाय हायन सोनादो दे होन हायन आं गस्ला गोदान गानदों नै ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा दायो थांनो ओंखारबाय थांनानै लाबोनोसै देलायबाय नै बिब्दि ड्रेस गानबाय आङो माबायदि नुदों मिथिला मा साना देलाय प्रब्लेमखौबा बोरैबा राखाव नुयो आंखौ समाया नों थांफागोन जिउ थांसै जों ओइ औ हायनाय सोना हायनाय दे नों मानो होनथारला नानिखौ होआ आं बिदिबा होआ हाय होनबासो आं खुलुमबाय जों माव थांदो मन्दिराव बाबा मोनसेखौ एवनला एसे साइडखिजा गथ'फोरखौ मोनसे साइडखिजा थांबाय थानोसै लोगोफोरजों दायो नै जि मेंख्लखौ देलायखाबाय बारा देलायद्रायबाथाय माने आंखौ मोजां नुवा देलायनायथ' जेबो देलायाखै मियायो माने मेसिखौ एसे फुजानानै बेलेग स्टाइलनि नुदों ओमफ्राय नै मालाय बेसेबा रिल्स बानायगासिनो ओमफ्राय फिसालाया जि गाबगासिनो ओमफ्राय आं माने रायज्लायनायखौ होनो हायाना लोगोफोर जोंहा हौवाया माने गारि सालायोबाथाय जि बिराद सल' दामनानैसो सालायो नालाय ओंखायनो कपिराइट फैजानो गिनानै आङो होनाय जाया ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै गामिखौनो बारथ'वाखै ओमफ्राय दायो थांबाय थानोसै लाथ'ला माने डाइरेक्ट गेट मोनहैबाथाय होनोसै लोगोफोर ओमफ्रायो नायलांदोलाय नै मोनफैबायानो लोगोफोर डाइरेक्ट गेटखौ ओमफ्राय जोङो देखायलांसै ससे भिडिअ लानानै आंहालाय दायो नै गथ'जों गथायजों माव हाबावनो गथ' लालाय ओमफ्राय दसे भिडिअ लालाय बिब्दिसो आंना लोगोफोर मोनफ्रोमबो भिडिअआनो माने मोजांहाय लाजोबनो हाया ससे होनाय जायो ओमफ्राय आङो दायोबो देखायलांबाय थानोसै लामाया ओरैबायदि लेथ्राहाय नै भगबान बोरै थाबायगोन बोरै थांगोन ओरैबायदि मानसि माने ओमफ्राय हाब्रुजो जाबजो जेव नायनोसै दिनैनि फुजा होनाया माबायदि जायो थांनानै नायनोसै होलांनोसै जोंनिया दिनै सेकेन्ड टाइम जागोन ओमफ्राय बेनिया फार्स्ट इसोरखौ गारियावनो लाखिथ'नानै फट' हैना फैबालाय बोरै जागोनहाय हाया इसोरखौ गारियाव लाखिनो मालाबाबो हाया फाग्लासो जालांगोन सोर गारि दोननो जायगायानो गैया भगबान हाब्रुहाय नुहुराहाय हाब्रु आं बिदिसो रायलायदों ओमफ्राय दोनहैफिननोसै दहाय फैनाय लामाखौ गोथाव जागासिनो मोदोमदों माने जों दिनै ओंखाम जाबोआखै नालाय मोदोमदों गोथाव मोदोमदों हाबफैजोबदों नैयाव बायला दखान होफैदों खोमाहाय अबावबा पानिपुरिखौ दा जागोन जों होफैना दा आरो बिसान दखानखौ दोननाबो जागोन दा जिउ जागोनलाय गारि दोनहैगोन नै गारिखौ लाखिग्रोनांगोन ना साइजाब नायनाय ससे
ละมันนี่ละ Ki lagi lu. Kata. Duta. Duta lu. Katik pun lu. Oh, hiu. Ayo depan luar. Gimana, Pak? Duta na? Duta? 40 taka. Masih bisa benar. 심장 같은 거. 원하는지. 거도 이 초코블라드. 그냥 뭐랑 라드. bisa. ini keblado. Lap kadang belam nya pas yang lo hidup kai lap wa kai man. Tuh. Jadi ile mana ya iku? Micha. Pani puri gale. Ayo baca saja deh sang le. Này la mẹ ơi, phải đi nè. Egro ta ra lại bên đi đạp của mình xem nó có bạn. ओमफ्राय लोगोफोर नै जों डाइरेक्ट हाबफैबाय मन्दिर सिङाव ओरैबायदि मानसि जादों माने दिनैहाय उनाव हाब्रुफ्राबो अखा हानानै ओरैबायदि जेव जाखादोंहाय लोगोफोर जेने तेने हाबफैबाय जोङो ओमफ्राय दायो नायनोसै खुलुमनो मोनगोन ना मोना माने गोसो बायदि खुलुमनो लुगैदों माने ओमफ्राय ओरैबायदि मानसि मन्दिर सिङाव हाबैबाथ' लोगोफोर गिथावबाथ' माने थांनाय बोसोराव बेफोरबायदि जायाखैमोन नालाय देग्लायसो ओरैबायदि मानसि जादोंहाय लोगोफोर नायदो नै जि होंगो दोंगो माने एरसोलायनानैसो खुलुमनांगौ जाबाय लोगोफोर हान्थि खुलुमनो मोनासै आरोना नै बेसेबा मानसिहाय अयनायखा नै लोगोफोर जों दायो खुलुमखांनानै लाबाय ओमफ्राय नै 12:10 जालायबाय दासिमबो मानसिफोरानो जोबा अखा हानानै माने फैनो हायाखैमोन खोमा दासो जि फैसावदों लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो जेने तेने खुलुमखांनानै लाबाय ओमफ्राय थांनोसै उनाव शिब मन्दिर दङ मोनसे बेवहायबो हाबनो सानदोंमोन उनाव जि मन्दिरानो बुंजोबनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो बेवहाय हाबनो हाला नालाय ओमफ्राय थांनोसै उनाव बिनानावा आंनि मबाइलखौ लांथ'दोंमोन ओमफ्राय नै मालाय मबाइल होनो फैनाय फाजिनो भिडिअ लानानै फैबाय ओरैबायदि गोजोननाय मोनबायहाय आंहा लोगोफोर भिडिअ लानानै फैनायनि थाखाय लोगोफोर नै जों आब'नि भिडिअ लागासिनोमोन आङो माने हमनानै जाबाय ओमफ्राय फट'आ लालायबाय मा खाथियाव जा दोनजाखायना नुवाखै दायो थांनो ओंखारबाय जों लोगोफोर ओमफ्राय फुजायाव फैदों जेला न'आव थाबोनायफोरा माने जिलापि काटानिंकि मिथाइखौथ' जानो लुगैखायो ओंखायनो जों दायो लानानै थांनोसै लोगोफोर खरमा काटानिंकि जिलापि लगायनानै लाना थांनोसै आइमोना लुगैयो आरोना जोंबो लुगैयो माने फुजायाव जों थाङाबासिनो थानानै गुबुनफोरा थाङोबाथाय फुजानि मिथाइ जानो लुगैयो ओंखायनो मिथाइ लानानै थांनोसै बेनिफ्राय जोङो हटेलाव माबा मोनसे जानानै थांनोसै देखायनि लोगोफोर जों मा जालाङो दिनैहाय आं भिडिअ एडिट बानायबाथाय अखा खोरोमगासिनो ओमफ्राय गथ'फ्रानो जि ओमफ्राय लोगोफोर बिदिनोसै नों मा जागोन हा आंहा मोनलाहाय माबा पानिफोरसो आइनो नायनाय जि जानाङाखै आखाइ खालामनानै मिनिनाय मा जागोन बाबु नायनाय नुदों नामा रे बाबु बेलपुरि ना मा होनोमोन जों लायनो थांनायखौ बेलपुरिमोन ना बेलपुरि जानोसै दिनैहाय खनसे जादों आङो माबायाव शिब फुजायाव ओमफ्राय दिनै जानोसै ओमफ्राय नै बिथिंजाय सेल्फियानो सोलिगासिनो नै फिसालायाबो मा लाजिया मा जादोंहाय खरमा खायसि गिदिरथार बिदिनो जानांगोन बेखौ बायदो लाला माखौ बिदोबा माखौ बिदो आं बुजिलानो सामुसखौ होनलायना बिदो गथ'आ आं बुजियाखै ओइ नानिया खोख्लैहरबाय नैहाय आखै गोरों खोनथियो गावसोरसो नै
बेलपुरि जानोसै लोगोफोर बेसेबां खामलावनबो फैदोंना उखैसो जादों जादोंबाय खोमा Kan bahasa gini ya? Ơi, mà nó lưng rồi nè mà. Cái này cái hát này map anh cho thằng này. Babri ada. Quay trên đây. Mới rằng được đâu. Mới rằng được, hả? Biết sao mình đã hát là cái thằng này rồi, bút bảo mình đi. Phải mà đi. Sao xin ông bà mình sẽ xem nhé. माबायदि मोनदों फालाय नारा नाथा भिडिअ माबा भिडिअसो नालाय नारा नाथा मन्दिर खुलुमना फैना माबायदि मोनदों नोङो गोसोखौ मेंग्रु ग्रु मेंग्रु मा बुरा बुरु खोन्थाबाय मालायफ्रा बेसाद ओमफ्राय नै मबाइलनि अबस्थाखौ नायनाय रागा जाबानो देख्रुबना लायो बिदि होनना मेंदोहाय लोगोफोर बिराद दोनथ'बाय दे लोगोफोर बेनोमोन भिडिअ ओमफ्राय माने नोंनिया दंब्रा इबो बानायदो दिनै माने भिडिअ ओंखायनोथ' आदा जोबनाय गैया नालाय जोबनाय बानायदों लोगोफोर ना